हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्युब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय। दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो फोरमायनो ओंखारदों दि बेंकनि मोनसे गोदान साख्रि ओंखारबावदों। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअ'आव फोरमायगोन। बे साख्रियानो जाहैबाय IBPS, जायखौ बुङो फुल फर्मआव इन्स्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शन। गासै 5,830टा भेकेन्सि ओंखारदों। आं बेखौ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअ'नि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलां जाहाथे मोजाङै बुजिलाङो आरो एप्लाइ खालामनानै लानो हायो। आरो बेखौबो खावलायबावनाय थाबायदि नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गोख्रै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बिनिफ्राय बेल आइकनखौबो अन खालामनानै लादो। आंनि गोदान गोदान भिडिअ'फ्रा जाहाथे नोंथांनिसिम सफैयो। फैदो बिदिबा गोबाव खालामालासिनो जां नोंथांमोननो बे पस्टनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गुवारै फोरमायना होनोसै। बेनो जाहैबाय IBPS क्लार्क रिक्रुटमेन्ट 2021 5,830 भेकेन्सि एप्लाइ अनलाइन। बे माबाया पस्टआ क्लार्कनि IBPS क्लार्कनि पस्ट। बे नैबाय होखादों नै IBPS इन्स्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शन। लास्ट डेटआ जागोन 27 अक्ट'बर 2021 सिम लास्ट डेटआ। इन्स्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शन हैज रिलीज एन एमप्लयमेंट नोटिफिकेशंस टू कंडक्ट ऑनलाइन एग्जामिनेशंस फॉर द नेक्स्ट कॉमन रिक्रूटमेंट प्रोसेस CRP 11 कॉमन रिक्रूटमेंट प्रोसेस आरो ना IBPS जों खुंजानाय मोनसे बेंकनि बे टू रिक्रूट 5,830 vacancies in clerical cadre. The exam is tentatively scheduled in December 2021. Interested and eligible candidates may apply online here. Interested candidateफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन अनलाइननि गेजेरजों। बियो IBPS जों खुंजानाय मोनसे कमन रिक्रुटमेन्ट प्रसेस बा बिनिफ्राय जायखिजाया मोनसे बेंकआव सेलेक्शन जागोन बेखौ बेजों फोरमायदों। दा आं बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायबावगोन। नैबाहाय दं नै IBPS क्लार्क रिक्रुटमेन्ट 2021 बिनि सोमोन्दै नेम अफ एग्जामिनेशंस IBPS CRP क्लार्क 11 नेम अफ पोस्ट क्लार्क पस्टनि नामा जाहैबाय क्लार्क। नाम्बार अफ पोस्ट गासै 5,830 5,830 पोस्ट। स्टेट उइच अबे स्टेटआव बेसेबां पोस्ट दं नै बेखौहाय होजोबखादों। आन्डामान एन्ड निकबाराव 3, आन्ध्र प्रदेशआव 263, अरुणाचल प्रदेशआव 11। दा जों आसामनि हिसाबै जों आसामनिखौल' फोरमायगोन बाहाय भिडिअखौ गोलाव खालामला। आसामनि हिसाबै आसामाव दं नै नैबे आसामनि हिसाबै 156टा पोस्ट दं आसामाव। बिनिनो गुबुन गुबुन स्टेटआव गोबां दं नाथाय दा आसाम हिसाबै आसामाव 156 पोस्ट दं आरोना। बिहाराव दं नै बुरजा, आसामाव 156ल' दं। बे पस्टआ लक्षद्वीप मणिपुर अबावबा 3 मोननै बिदिल' दंबावो अबेबायाव। आसामावसो 156टा दं। दा जों बेनि सोमोन्दै अबे बेंकआव बिनिफ्राय सेलेक्शन जागोन आसामनियाव बिनि सोमोन्दै फोरमायदों नैबाय IBPS क्लार्क भेकेन्सि इन आसाम। टटेल नाम्बार अफ पोस्ट गासै 156टा पोस्ट। बेंक उइच अबे बेंकआव मा सेलेक्शन जागोन। बैंक अफ इन्डिया दं मोनसे बेहाय 3, केनारा बेंकआव 7 जन 7 सा, सेन्ट्रेल बैंक अफ इन्डियायाव 79 जन, पान्जाब एन्ड सिन्ध बेंकआव 3, इउक' बेंकआव 40, इउनियन बैंक अफ इन्डियायाव 24। बे आरोना आसामाव बेसेबां बेंकआव सेलेक्ट जागोन। बिनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया अफ IBPS क्लार्क रिक्रुटमेन्ट बेहाय बेखौ एप्लाइ खालामनोबा माबादि इलिजिबिलिटि जानांगोन। एज लिमिट मिनिमाम 20 इयार्स मिनिमाम 20 बोसोर जानांगोन आरो मेक्सिमामाव 28 बोसोर जाहैनांगोन। बिनि बारा जाहैनो मोननाय नङा। एज रिलेक्सन थागोन ओरैनो आनरिजार्भफोरनि थाखाय 20 बोसोराथ' जाथारखानांगोन जिखुनु जाया। बिनि उनाव 28नि बारा जाहैनो मोननाय नङा। नाथाय ST आरो दस्रानि थाखाय रिलेक्सन थागोन। बेबो होदों नै एज रिलेक्सन। शिड्युल कास्ट शिड्युल ट्राइब्स SC आरो STनि थाखाय 5 बोसोर अदेबानि 28निफ्राय 33 बोसोरसिम नों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ST मानसिया। OBC आदार बेकग्राउन्ड क्लास नन क्रिमि लेयारनि थाखाय 3 इयार्स बिसोर 31 सिम हागोन। बिनिफ्राय पार्सनेल डिसेबिलिटिस जायफोर लेंग्रा माबा मोनसे आंगहानि बिसोर 10 बोसोर रिलेक्सन मोनगोन। हमनानै ला 28 बा 38 बोसोरसिम बिसोर बेखौ एप्लाइ खालामनो हागोन।
फरायनाया मा जानांगोन नै बाय होदों फरायनायनि सोमोन्दै A degree graduation जानांगोन in any discipline from a universities recognized by the government of India or any equivalent qualification recognized as such by the central government. बे जानांगोन डिग्री पास जानाय जानांगोन जायखिजाया डिसिप्लिन जायखिजाया डिसिप्लिनाव ग्रेजुएसन जानांगोन जेरै BA, BSc, BCom बा BTech जायखिजाया आरोना बिदि बेचलर डिग्रीखौ ग्रेजुएसन जानांगोन बा बिनि गोजौसिन फरायनाय जानांगोन सरकारि रिकगनाइज जानाय जानांगोन बे फरायनाया बिनिफ्राय बियो अब्लानो बे पस्टनि थाखाय फरायनायनि थाखाय बेसिम दा केन्डिडेट मास्ट पजेस भेलिड मार्कशीट बे केन्डिडेटआ जाय एप्लाइ खालामगोन बिनि मोनसे भेलिड मार्कशीट नांगोन आरो डिग्री सार्टिफिकेट डेट आरो बिनि सार्टिफिकेट नांगोन फरायनायनि शी इज द ग्रेजुएट अन द डे he registered and indicates the percentage of mark obtained in graduation while registering online जेब्ला बियो अनलाइन खालामगोन बियो ग्रेजुएशननि पार्सेन्टखौ बियो दोननानै होनांगोन बिनिफ्राय कम्पिउटार लिटारेसि नै बाहाय दों नै operating and working knowledge in computer system is mandatory बाहाय कम्पिउटाराव मावनायनि मोनसे कम्पिउटार रोंनायनि माबा मोनसे कम्पिउटारनि नलेज थानांगोन नै कम्पिउटाराव खामानि मावनायनि मोनसे नलेज थानांगोन होनदों बाहाय बे गोनांथार मेन्डेटरि केन्डिडेट शुड हेभ सार्टिफिकेट जाय एप्लाइ खालामगोन बियो सार्टिफिकेट थानाय जानांगोन डिप्ल'मा डिग्री इन कम्पिउटार operations language should have studied computer information technology as one of the subjects in the high school college institute बे मोनसे लेंगुवेज साबजेक्ट थानाय जानांगोन जेरै बर' एसामिस इंलिश ओमफ्राय बिनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट बाहाय लिटारेसिनि बेलायाव बुंनाय आं गुवारै बुजायोबा कम्पिउटार रोंनाय जानांगोन बे मेन्डेटरिथार ओमफ्राय बियो कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन डिप्ल'मा एबा डिग्रीनि कम्पिउटाराव ओमफ्राय बिनिफ्राय लेंगुवेज जानांगोन लेंगुवेज रोंनाय जानांगोन शुड हेभ स्टाडिज कम्पिउटार आरो कम्पिउटारनि माबा फरायनाय जानांगोन बिनिफ्राय IT एस वान अफ द साबजेक्ट इन द हाई स्कुल IT फरायनाय जानांगन आरो कलेज आरो बिदियाव बिनिफ्राय proficiency in official language of the states candidates should have know how to read write and speak the official language of the states UT for which vacancies a candidate wish to apply बेहाय बुंदों नै candidate should have know candidateआ बेखौ स्टेटनि official languageखौ read write and speak फरायनो लिरनो आरो रायलायनो हाथारनाय जानांगोन स्टेटआनो जा बा इउनियन टेरिटरियानो जा UTआनो जा बिनिफ्राय IBPS क्लार्क एग्जाम सिलेबासखौबो होखादों नै प्रिलिमिनारि एग्जाम इंलिश लेंगुवेजआ जागोन 30टा कुइसन फैगोन 30टायाव 30 मार्क बिनिफ्राय 20 मिनिट मोनगोन बाहाय न्यूमेरिकल एबिलिटिज 35टा कुइसन फैगोन 35आव 35 मार्क मोनगोन बिनिफ्राय 20 मिनिट्सआवनो फोजोबनांगोन बेखौबो रिजनिं एबिलिटि बेबो 35टा फैगोन बिनिफ्राय 35टा कुइसन मार्क 35टा कुइसन आरो 35 मार्क बिनिफ्राय बेबो 20 मिनिटआवनो जोबनांगोन बिनिफ्राय टटेला 100 मार्कनि जागोन स' 100 गासै 100टा कुइसन्स 100 मार्क्स आरो 60 मिनिट्सनि गेजेराव जानांगोन थारमाने अनलाइन एग्जामा ओरैबायदि जायोना नोंथांमोना हैफेरदोंना हैफेराखै जायफोर हैबाय बिथांमोना बुजिखायो जानांगौ बेंकनि एग्जामाव मोनसे साबजेक्टआव 20 मिनिट्सआव नों होजोबनांगोन जाय जायगायाव हायो जाय जायगायाव हाया अनलाइन एग्जामाव ओरैबायदि माबा जायो टाइमा बिराद सर्ट जायो आरोना नायस्लाबनो हाया मानो हाया थिग बिदिनो ओंखायनो गोख्रै बेखौ होनांगौ आं उनाव नोंथांमोननो बे अनलाइन एग्जामनि सोमोन्दै फोरमायगोन दा बेखिनियानोसै जायखिजाया बेसेबां हायो गोख्रै फार्स्टआव जेनेबा इंलिसाबो जानो हागौ बा न्यूमेरिकल बा रिजनिं जायखिजाया मोनसे जानो हागौ बाहाय नों 20 मिनिट मोनगोन 20 मिनिट जोबनाय लोगो लोगो नोंना कुइसनानो डाइरेक्ट सोलायजोबगोन आरो बेबायदि बिनिफ्राय प्रिलिमिनारियाव पास जाखांनायनि उनाव मेन एग्जाम जाबावगोन नै बाहाय साबजेक्टआ दं नै जेनेरेल फाइनेन्स एवारनेस बाहाय 50टा कुइसन जागोन बाहाय मेक्सिमाम मार्कआबो 15 जागोन 35 मिनिट्स जागोन बिनिफ्राय जेनेरेल इंलिश बे 40टा कुइसन फैगोन बाहाय 40 मार्क जागोन 35 मिनिट्स रिजनिं एबिलिटि एन्ड कम्पिउटार एप्टिटिउड्स 50टा कुइसन्स बाहाय 60 मार्कनि जागोन 45 मिनिट्स क्वान्टिटेटिभ एप्टिटिउड्स 50टा कुइसन आरो 50 मार्क टाइमा 45 मिनिट्स टटेला 190 आरो मार्कआ 200 ओमफ्राय टाइम एल'टेडआ जाहैबाय 160 बाहाय 160 टटेल टाइमा 160 होनोबा 1 घन्टा रानोबा बेसेबां जायो सानबानो नोंथांमोना मिथिखाबाय 2.5 घन्टा जाहैयो नामा 1 घन्टायाव 60 मिनिट 2 घन्टायाव 120 ओरै 30 2.5 घन्टानि एग्जाम जागोन बाहाय गासै मार्कआ 200
बेजोंनो सेलेक्सन खालामगोन। ओमफ्राय नैबे एप्लिकेसन फिस दं। जायफोर ST SC PWBD एक्स सार्भिसमेन बिसोरनि थाखाय 175 GST जों लोगोसे 175 जागोन बाहाय। बेनिफ्राय आदार्स ST SC OBC ST SC PWBD आरो AXXM बिसोरनि अनगायै बिसोर आदार्स जेनेबा आनरिजार्भआनो जा OBCआनो जा जेनेरेलफ्रानो जा बिसोर 850 होनांगोन। बेनो जोंनि थाखाय मोनसे मोजां माबाया जों ST हिसाबै जों 175ल' होनांगोन एप्लाइ खालामनायाव। बेजोंनो जों एप्लाइ खालामनो हागोन। दस्राफोरनि थाखाय 850 जोंनि STनि थाखाय जोबोद खम। बिनिफ्राय पेमेन्टखौ अनलाइन खालामनांगोन। जाय 175 पेमेन्टखौ डेबिट कार्ड बा रुपे डेबिट कार्डआ जाहैबाय रुपे भिजा मास्टार कार्ड मेस्ट्र' बे कार्डजों क्रेडिट कार्डजोंबो जागोन इन्टारनेट बेंकिंबो जागोन IMPS कैश कार्ड मबाइल वालेट बेफोर गासिबजोंबो बे बुस्थुखौ खालामनो हागोन आरो। दा बिनिफ्राय बेखौ हाउ टु एप्लाइ फर IBBS क्लार्क रिक्रुटमेन्ट बेयाव मारै एप्लाइ खालामगोन बिनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोननो खिन्थानोसै एसे। बाहाय होदों नै इन्टारेस्टेड एन्ड एलिजिबोल जायफोर फरायसाफ्रा इन्टारेस्ट दं आरो एलिजिबोल केन्डिडेट बिसोर अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन बाय भिजिटिं अफिसियेल IBPS रिक्रुटमेन्ट पर्टेलनि गेजेरजों। वेबसाइटखौ आं दा नोंथांमोननो लिंकआव हरगोन डिसक्रिपसनाव। स्क्रल डाउन गो टु इम्पर्टेन्ट वेब लिंक बिनिफ्राय अनलाइन एप्लिकेसन थुनांगोन कमप्लिट रेजिस्टार खालामनांगोन बिनिफ्राय निउ इउजार बा रेजिस्टार खालामनांगोन जुदि रेजिस्टार खालामखानायबा आरो रेजिस्टार खालामनांगौ बिनिफ्राय नेक्स्ट स्टेजाव अनलाइन एप्लिकेसन लिंकआव थुनानै बिनि उनाव पार्सनेल इडुकेसन डिटेल्स बेफोरखौ होजोबनांगोन बिनिफ्राय पेमेन्ट खालामनांगोन बिनिफ्राय आरो एक्न'लेजमेन्ट फर्मखौ प्रिन्ट खालामनानै लानांगन। बाहाय मोनसे नट्स होदों नै गोजाजों नै बाहाय नै नट्स दा केन्डिडेट्स हु अलरेडि रेजिस्टार्ड सक्सेसफुली फर दिस प्रसेस डिउरिं जुलाइ 12 and 14 2021 नीड्स नट एप्लाइ एगेन्स्ट देयार आर्लियार एप्लिकेसन विल बी कन्सिडार्ड फर फार्दार प्रसेस। नै बाहाय होदों नै जायफोर फरायसाफोरा थांनाय 2021 मायथाइनि जुलाइ दाननि 12 आरो 14 खालाराव एप्लाइ बानायदोंमोन बिसोर एप्लाइ खालामनांला। दा देयार आर्लियार एप्लिकेसन बिसोरखौ बिनि थाखाय कन्सिडार खालामनानै होनाय जाबाय आरोना। बिनिफ्राय इम्पर्टेन्ट डेट अफ IBBS क्लार्क रिक्रुटमेन्ट बिनि माखासे इम्पर्टेन्ट डेट होदों नै बाहाय। स्टार्टिं डेट जागायनाय डेटआ दाख्लै 7 तारिख अक्ट'बर 2021 मोन। बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैगोन 27/10/2021 एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 27 तारिख 10 मार्च 2021। बिनिफ्राय डेट अफ एडिट्स मडिफिकेसन अफ जुदि बायसान्स माबाया एप्लिकेसन माबा फिलआप खालामनाया मिस्टेक जादोंबा बेखौ 7 निफ्राय 27 अक्ट'बरनि गेजेरावनो बेखौ खालामफिननो हागोन। बिनिफ्राय डाउनलड अफ कल लेटार फर प्रि एग्जाम ट्रेनिं नों बाहाय माखासे नोंखौ एग्जाम होनायनि सिगां माखासे क्लास लानाय बादि ट्रेनिं लाहैनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनाय समाव येस आरो नो खालामनायाव होनायनि गेजेरजों जागोन। नों बेखौ कल लेटारखौ डाउनलड खालामनांगोन नों प्रि एग्जाम ट्रेनिं बे गुवाहाटियाव जानो हागौ। नोंखौ क्लास लागोन टिउसन बादि फोरोंगोन बेबायदि बेखौ नों लाहैनो हागोन जुदि नों एप्लाइ खालामनायाव येसखौ होखायोबा। बिनिफ्राय डेट अफ कन्डाक्ट अफ प्रि एग्जाम ट्रेनिं आरो बिनि थाखाय जायफोर प्रि एग्जाम ट्रेनिं लादों बिसोरनि थाखाय मोनसे एग्जाम जाबावगोन प्रि एग्जाम ट्रेनिं बाहाय नभेम्बराव जागोन बेखौ डेट होआखै। बिनिफ्राय डेट फर डाउनलड्स अफ कल लेटार्स फर प्रिलिमिनारि अनलाइन एग्जाम दानिया बुंदों नै बाहाय एग्जाम नभेम्बर डिसेम्बर 2021 डेट अफ डाउनलड कल लेटार फर प्रिलिमिनारि अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामा नभेम्बर बा डिसेम्बराव जागोन नै 2021 बेखौ डेट होथ'वाखै। बिनिफ्राय डेट अफ प्रिलिमिनारि एग्जाम माबाखौसो सिगांनिया कल लेटारखौ डाउनलड खालामनो हागोन नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव। बिनिफ्राय प्रिलिमिनारि एग्जामा डिसेम्बर मासाव जागोन। बिनिफ्राय डिक्लारेसन अफ रिजाल्टनि डिक्लारेसनखौ डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव होगोन। बिनिफ्राय डाउनलड कल लेटार फर मेन एग्जाम जाय मेन एग्जाम जाबावगोन बाहाय एग्जामा मोननै नालाय डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेरावनो बेखौबो हागोन। बिनिफ्राय डेट्स फर मेन एग्जाम जानुवारि बा फेब्रुवारिनि गेजेराव जागोन। बिनिफ्राय डेट अफ फर रिलिज अफ प्रभिजनेल एलटमेन्ट बिनिफ्राय एलटमेन्टनि माबाखौ रिलिजखौ एप्रिल मास 2022 नि एप्रिल मासाव मोनहैगोन। बेखिनियानोसै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ मारै मा खालामग्रोनांगौ जाहाथे नोंथांमोना आं बेखौबो बुंखायो मबाइलाव बेखौ ट्राइ दा खालाम कम्पिउटाराव खालाम मबाइलाव जोबोद प्रब्लेम जायो। फिलआप खालामनाय बा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय बा पेमेन्ट खालामनाय बेफोराव मबाइलाव बिराद प्रब्लेम जायो। बिनि थाखायनो कम्पिउटाराव खालामै अनलाइन केफ नेट केफ बा अनलाइन सार्भिस सेन्टाराव थांनानै बेखौ बानायहैनानै लानो हागोन। दा आं नोंथांमोननो डिसक्रिपसन माबायाव बिनि एप्लाइ खालामनायनि लिंकखौ होनोसै आं बेखौ दा फोरमायलायला। स' भिडिअआ होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अन खालामनानै ला मानोना आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम गोख्रैनो सहैजेनगोन आरो
इयुनावबो आं नोंथांमोननो बेबायदि भिडिअखौ बानायनानै होबाय थागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।